Wow, Islamara logoफोर Good evening लोगोफोर finally गुवाहाटीयाव दङ दा लोगोफोर नोंथांमोना गुवाहाटीयाव एसे ओभार ब्रिज माने क्रसिं जानाय ब्रिजनिफ्राय नोंथांमोना एसे भिउ देखायदो आरोना गुवाहाटीयाव लोगोफोर दा गुवाहाटीयाव इभिनिंनि ओरैबायदि दा माने मानसि जाबाय आरोना सोरबाया शपिं खालामनो सोरबाया बायदिसिना खालामनो लोगोफोर दा नोंथांमोननि गेजेराव आङो बुरलुंबुथुरखौबो एसे देखायहरनि लोगोफोर बुजिबाय दा बर्तमान नोंथांमोननो गुड इभिनिंनि बेसे भिउ जाना दं नोंथांमोननो आं देखायलांगासिनो लोगोफोर नै सिख्लाफोरा लोगोफोर नै लोगोफोर नै लोगोफोर नै वाव लोगोफोर बेयो मोनाबिलिनि आरो लोगोफोर दाहाय 4टा जाबाय नै भिउआ नाय पुरा भिउआ लोगोफोर दिस इज गुवाहाटी दै लोगोफोर लोगोफोर नै दिस इज गुवाहाटी गाइस गुवाहाटी दा लोगोफोर ओरैहाय खावसे देखायनो दा नोंथांमोननो गुवाहाटी दा लोगोफोर माबायदि मोनदों नायनानै नोंथांमोना फैनो गोसो जादों नामा लोगोफोर दा बर्तमान बहुत मानसि जादों आरो लोगोफोरना नै लोगोफोर गुवाहाटीयाव नै लोगोफोर पुरा बिल्डिं गोजौ बानायगासिनो लोगोफोर गाइस नै भिउआ अब्ला लोगोफोर दोनथ'बाय बेखिनिखौनो आरो नेक्स्टआव भिडिअ हरबावगोन अके लोगोफोर मोजां मोनबाय दा लोगोफोर एसेबाबो भिउ नायना नङा होमबा गुवाहाटीनि अके